रिजाल्टखौ होबाय निश्चय नोंथांमोननि नैबे फरायसालिनिफ्रायबो पास जादों जानांगौ मा बुंगोन बे बुंनो गिबियाव आङो बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम गिबि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय साबायखर जासिहरग्रोबाय नोंगौ दिनैनि साना बड'लेण्ड एकाडेमिनि थाखाय खोब रंजाथावना सान आंनि बेलायाव फोरबो होननानैबो साननानै लानांगोन बेनो देग्लायहाय 100आव 100 जौखोन्दो जौगासारनाय बा आंनि बड'लेण्ड एकाडेमिनि साननाय जे सानस्रि बेयो देग्लायहाय क्लियारै बेरखांदों आं बेखौ बुंगोन देग्लायहाय आंनि बड'लेण्ड एकाडेमियाव गासै 10 जन फरायसाफोरा SSLC एग्जामाव प्रिपेयार जादोंमोन बिनिनो गासैबो 10 जन फरायसाफोरा आंनि बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय देग्लायहाय सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै गासैबो पास खालामनो हादों बेनि थाखाय आङो फंबाय बिनानाव देग्लायनि पास जागिरि आंनि फरायसुलि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय गोरायुंनिफ्राय आङो साबायखर जासिदों दा बे उथ्रिसारनाया बावहाय आङो हारसिङै आं गोजोननायखौ लानो हाया बेवहाय आंनि नाजानाय फरायसाफोरनि नाजानायनि फरायनायनि गेजेरजों जोथोनगिरि बिमा बिफाफोरनि हेफाजाब मदद आरो SMDCनि हेफाजाबजों लोगोसे आंनि टिचार स्टाफ बा फोरोंगिरिफोरनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जे देग्लायहाय जे उथ्रिसार जानो हादों गासै 10 जन फरायसाफोरानो जे सेथि थाखोआव मासियाव जायगा लानानै उथ्रिसार जानो हादों आं बिथांमोननिसिम खुब आङो गोजोननाय मोनदों आरो फोरोंगिरिफोरनोबो आङो हाजार आंनि प्रिन्सिपालनिफ्राय आंनि मोजां मोननाय आरो गोजोननायखौ आङो बिथांमोननो जासिदों आं एसेखिनिखौल' आङो फोरमायदों दिनैहाय रंजानाय फोरबोनि गेजेराव आंहा दिनै नोंथांमोननो मिडियाफोरनि गेजेरजों जेनाखि बुंनांगौ खोथाफोर बियो आंनि फुरथिनि थाखाय आङो माखासे बुंनांगौ खोथाफोरखौ आङो बुंजोबनो हानाय नङा मानो होनबा आङो दा बिराद रंजानायनि दोहौआव दङ बेनिखायनो आङो नोंथांमोननिसिम आंनि जे बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय गोरायुंनिफ्राय जेनाखि फोरमायनांगौ माखासे बाथ्राफोरखौ आं बेखौनो फोरमायनानै ओरैनो नोंथांनि मोनथिनायाव जायनाखि बिथांमोना दिनै केन्डिडेटफ्रा दिनै पास जानानै थांबाय बिथांमोननि माबा मोनसे गोसोखांथाव स्पेसियेल केरेक्टारफोर इउनिक माबाफोर गोसोआव दं नामा सारनि बेखौथ' जोङो गिबिनिफ्रायनो जोङो आसा खालामबोबाय थाखादोंमोन जायफोरखौ जोङो बुंनो थाङोबा जोङो मुला आबादखौ फोयोबा बिलाइ गांनैयावनो बे मुला आबादा जागोना जाया देरगोना देरा जों बेखौ मिजिं बा आसा खालामनो हायो थिग बेबायदिनो जोङो आंनि बेलायाव नैबे बड'लेण्ड एकाडेमियाव जोङो गोरोबथा मुसाहारि बिथांनि सायाव जोङो गासैबो SMDCआनो जा फोरोंगिरि स्टाफानो जा बिथांनि सायाव फुल्लि कनफिडेन्स दंखायोमोन आरो देग्लायहाय जे बे मिजिं खालामनाय आसा खालामनाय बायदि फोरोंगिरिफोरनि आसा खालामनाय बायदि देग्लायहाय बिथांनि गोरोबथा मुसाहारिनि देग्लायहाय 92.5% मोनफ्रोमबो आयदायावनो 6था आयदायावनो बिथाङा लेटार लानानै उथ्रिसार जानो हादों आं बिनि थाखाय खोब साबायखर नोंथाङा नैबे स्कुलनिफ्राय माबायदि रंजानाय मोनदों गोसोआव गिबियावनो दिनैनि बे रिजाल्टखौ मोननानै खोब गोजोननाय मोनदों बुंनो थाङोब्ला बे गोजोननाया आंनि थाखायल' गोजोननाय जायाखै जोंनि फरायसालि आरो जोंनि समाजनि थाखायबो खोब गोजोननायनि बाथ्रा आं दिनैनि बे रिजाल्टआव 92.5 मोननानै उथ्रिसारनो हादों ओरैनो फरायनाय माबायदि बेबायदि मोननो हादों सानो नोङो माबायदि गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिनै बे रिजाल्टखौ मोननो हागोन सानो फरायनायनि सायाव माबायदि फरायो
फरायनायखौ बुंनो थाङोब्ला दिनाव 7-8 बिदि आवार फरायोमोन आरो फोरोंगिरिफ्रा माबायदि सहाय होयोमोन जोंनि टिचारफ्रा आंखौ आरो आंजों लोगोसेनो जोंनि क्लासाव जेसेबांखिनि स्टुडेन्टस दं बेफोरखौ मोजाङैनो फोरोंलाङोमोन आरो गोजौआव दावगालांनायनि सोमोन्दै बेफोरनि नोंनि दिनैनि बे जाफुंसारनायाव सोरनि माबायदि मदद दङ आंनि दिनैनि बे जाफुंसारनायाव आंनि पेरेन्टसफोरजों लोगोसे गामिनि आरो समाजनि माखासे सुबुंफोरनि थुलुंगाखां होनायबो दङ बेजों लोगोसेनो जोंनि सार मिस मेडाम जों लोगोसेनो आरो आंनि नाजानायनि गेजेरजों बे जाफुंसारनाया जानो हादों मा फरायनो थांखि लादों उननि समाव मा जानो सानदों आं इयुनाव सासे मोजां इन्जिनियारिं कर्स लानानै इन्जिनियार फरायनो सानदों दिनैनि नैबे रिजाल्टनि गेजेरजों नोंसिनि स्कुलावनो फरायबोनाय बै उन्दै गथ'फोरखौ मा मेसेज होनो सानदों